आं दायो माने SBI स्टेट बेंक अफ इन्डिया एटिएमाव फैदों। माने बेयाव आङो फैसाखौ मारै गावनि एटिएम कार्डजों बर'नो आं बेखौ बर'नानै नायनोसै। नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलां, स्किप खालामनाङा। नायनानै मोजां सोलोंनानै ला। सोरबा बायदिया रोङा ना, गोबाङानो रोङा, गावनि एटिएम कार्डखौ गुबुननोसो होनानै बर'न होयो। बेनिखायनो गावनो गावनि एटिएमजों बर'नो थाखाय सोलोंनानै लादो। बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब, लाइक खालामनो दाबाव। आं दा एटिएम मेसिनाव हाबनोसै, नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ। एटिएम मेसिना बारा साफा नुवा, इयो एसे मोले मोले नुयो आरोना। आं दायो नैबे एटिएम कार्डखौ बे एटिएम कार्ड SBI एटिएम कार्ड आं दा बेखौ सोनोसै। ओरै सोनोसै आङो दा जोङो माने गावनि एटिएमजोंनो फैसा मारै बर'नो गोबाङानो रोङा। नैबे भिडिअखौ नायोब्ला सोरबा नुसनलायदोंबा निस्सय रोंगोन। गावनो माने मा खालामनाङा दा नैबेयाव थुनांगोन आरो जों दा नैबे इन्टारनेसनेल दंना, नैबेयाव थुनांगोन, बटनाव नैयाव थुनांगोन आरो ना। बेनिफ्राय आंनि माबा जादों आगष्टनि दा स्टार्ट जागासिनो दं आरो दा दसेनो नांगोन आरो दाना नैयाव माबा फैदों, सेलेक्ट फैदों नै दा मा फैदों नै जों दा माथो इंलिस हिन्दी दंना नै बेयाव इंलिस हिन्दी। दा नैबे इंलिसाव थुबाय आङो। इंलिसाव थुनानै दाना नैबे उइद्र' थुनांगौ आरो नैबे उइद्र' थुबानो जाबाय। नै दाना बेलेन्स ओंखारबाय ना। बेलेन्सखौ आं दा 500 बर'नो नागिरदों आरो 500 जाबायना दा 500 जाबा जों दा मा थुनांगोन, नै ES-आव थुनांगोन जों ES, थुबानो जाबाय। दाना मा बिदों नै सिक्रेट नाम्बार बेना, सिक्रेट नाम्बार बिनायखौ जों मा खालामगोन, थुनोसै दाना नेट नाम्बारा बे नायबानो जाबाय। आं थुबाय दाना गेवबाय। दा फैसा गसिगोन आरो ना बेयो दा प्रसेस जाबाय। दा प्रसेस जाबाय दा गाबबायना दाना 500 गबाय नै फैसाया 500 गबाय दा बिदि आरोना। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। बिदिनो मोजां भिडिअखौ जोबजासिम नायनानै स्किप खालामनाङा। गावनो सोलोंना ला फैसा बरनायखौ। गोबां मानसिफोरानो रोङा। बिदिबा दिनै भिडिअआ बेसेनोसै।